साफ्रोमखौबो जय मसीह होननानै खुलुमहरबाय। दिनै जों मोनसे बेबायदि बोलोगोरा आरजखौ खालामनो थांगासिनो दं, जायखौ खोनानायनि गेजेरजों एबा खोनासंनायनि गेजेरजों गोबां सोमोनांथाव सोलायनाया जागायजेनगोन। बे मोनसे साधारन आरज नङा, नाथायब्ला सोरगोनि रहस्यजों बुंफबनायसो। बाइबेलाव 7टा सेक्रेट बोसोनखौ लिरनानै दोनदों, जायनि गोहोखौ गोबां खम सुबुंफोरासो मोनथिगौ। जेब्ला बे बोसोनखौ आरजआव आवरायो, अब्लाना इसोरनि बोरजों लोगोसे दरजाफोराबो गेवो। अनजाग्राफोर, मार्च दाना साधारन दान नङा। बे दानाव इसोरनि बाथ्राखौ फोथायग्राफोरनि थाखाय गोदान बोर होनाय, गोदान खाबुफोर आरो गोदान सोमोनांथाव हाबाफोरनि सम। नोंथांनि जिउआव माबा मोनसे खामानि दंब्ला, नोंथांनि खस्थ'नि फिथाइ मोनाखैब्ला, नोंथांनि लामायाव अरायबो हेंथा दङब्ला, इसोरा बे दानाव नोंथांनि थाखाय माबा मोनसे सोमोनांथाव खामानिखौ मावगोन। गोथार बाइबेलनि मलाखिनि 3:10 सिरियाव ओरैहाय बुङो, आङो नोंसोरनो लागै नख्रांनि खिरखिफोरखौ खेवनानै नोंसोरनि सायाव बोहैफावजासे बोरखौ लुनानै होगोन। अनजाग्राफोर, दिनै जोङो बे बोलोग्रा आरजखौनो खालामनो थांगासिनो दङ, जेराव बे बोसोननि बुंनाया आबुं जानो थांगासिनो दं। मा नोंथाङा बे मार्च दानाव इसोरनि बोरनि दरजाखौ गेवनायखौ नायनो हास्थायदों नामा? नोंथाङा जुदि औ होननानै बुङोब्ला, नोंथाङा बे आरजखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम खोनासंगोन। आरो नोंथाङा भिडिअखौ दासिमबो नायनानै जुदि लाइक खालामाखैब्ला लाइक खालामदो, मानोना जेब्लानो बे आरजआ जोबगोन आरो बे मार्च दानावनो नोंनि जिउआव बयनिख्रुइबो सोमोनांथाव खामानिया जागोन। बेनिखायनो फै, जों आरज गाबनायखौ जागायनायनि सिगां बै मोनस्नि बोर गोनां दरजाफोरनि गुमुरखौ आरो आरजजों रायज्लायनाय मोनस्नि गुमुरखौ मिथिनानै लानि। गोसो होना खोनासं। सेथि दरजा, बेनो जादों जाहैबाय बोरनि दरजा एबा आशिसनि दरजा। बेनो मोनसे दरजा जायनि गेजेरजों इसोरा नोंथांनि जिउआव गासै रोखोमनि बेसादारि एबा संसारनि आरो इसोरारि बोरखौ हरो। जेब्ला बे दरजाखौ खुलिगोन, अब्ला नोंथांनि जिउआ अरायबो बोहैबोनाय बोर, बोहैनायनि बोहैनायाव हाबहैयो। जेब्ला जों इसोरखौ आबुङै फोथायो आरो बिनि बिथोनफोरखौ मानियो, अब्ला बे दरजाया गेवो। गिबि दरजाखौ बेखेवनो थाखाय थाखुमानानै थानाय बोसोनानो जादों जाहैबाय हुदा बिजाब 28:12 सिरि। बियो बोथोरखौ लानानै नांगौबादि नखा हाहोगोन, नोंसोरनि गासै मावनायफोरनि सायाव बोर होगोन, नोंसोरो गुबुन जातिफोरनो दाहार हरज्लायनो हागोन, आन्थाय नोंसोरो रावनिफ्रायबो दाहार लाबोनांनाय नङा। अनजाग्राफोर, जेब्ला नोंथाङा बे बोसोनखौ आरजआव आवरायगोन, अब्लाना इसोरा सोरगोनिफ्राय बोरनि अखाखौ नोंनो हरनो जागायजेनगोन। अनजाग्राफोर, मोनफ्रोमबो दरजानि गुबुन गुबुन बोसोनफोर दं, बेयावहाय बेखौ गोसोआव लाखिगोन। इसोरनि बोर होनायनि नैथि दरजाया जाबाय रांखान्थियारि जौगानायनि दरजा। बेयो निखावरि, रांखान्थियारि आंखाल आरो रांखान्थियारि जुजिनायखौ फोजोबग्रा दरजा। अनजाग्राफोर, जेब्ला बे दरजाया खुलियो, नोंथांनाव थोजासे रां थायो आरो नोंथांनि रांखान्थियारि थाथाया गोरासिन जायो। जेब्ला नोंथाङा नोंथांनि फुंखाफोरनि सिगाङाव एबा मावनाय खामानिफोरनि सिगाङाव इसोरखौ दोनो आरो बिनि राङारि लाहार फाहारखौ मानियो, अब्ला बे दरजाया नोंथांनि थाखाय गेवो। नैथि दरजाखौ बेखेवनो थाखाय थाखुमानानै थानाय बाइबेल सिरियानो जादों जाहैबाय गितफोरनि 112 नम्बरनि 3 सिरि। बिनि नखराव दोहोन आरो सम्पति थायो आरो बिनि धोरोमा अरायबो थागोन। बे बोसोनखौ जेब्ला जोङो आरजआव आवरायगोन, अब्लाना इसोरा रांखान्थिनि दरजाखौ खेवगोन आरो नोंथांनि जिउआव रांखान्थियाव जौगानायनि लामाफोरखौ गथायगोन एबा दिन्थिगोन। दानिया फै, थामथि दरजानि बाथ्रा रायज्लायनि। थामथि दरजाया फाहामनाय आरो सावस्रिनि दरजा। बेयो दरजा जाय बेराम, लोरबांथि आरो गोसोआरि नारसिनथायखौ बोखारो आरो नोंथांनो मोनसे आबुं फाहामनाय आरो गोग्गो जिउ होयो। जेब्ला बे दरजाखौ खुलियो, अब्ला देहायारि आरो गोसोआरि महरै नोंथाङा सिगांनिख्रुइ बांसिन गोहोगोरा आरो सावस्रि गोनां मोनदांनो हमो। जेब्ला नोंथाङा इसोरनि मुंखौ राफा होननानै नाजावो आरो आरज गाबनायाव बिनि फाहामनाय सोदोबफोरखौ खनले खनले खालामफिनो, अब्ला बे दरजाखौ नोंथांनि थाखाय बेखेवो। थामथि दरजाखौ बेखेवनो थाखाय थाखुमानानै थानाय बाइबेल बोसोनानो जादों जाहैबाय ओंखारलांनायनि 15:22 सिरि। बेयाव बुंदों जाहैबाय, आंनो फोरबोआ जाया नोंसोरखौ सोखागोन। जेब्ला बे बोसोनखौ फोथायनायजों आरजआव आवरायगोन, अब्लाना इसोरा जोंनि बेरामफोरखौ गासैखौबो गोजान खालामगोन आरो जोंनो गोग्गो देहाखौ होगोन। अनजाग्राफोर, दानियाबा फै, ब्रैथि दरजानि बाथ्रा रायज्लायनि। ब्रैथि दरजाया होबथानायखौ बोखारनायनि दरजा। बेनो दरजा जाय गासैबो रोखोमनि हेंथाफोर, फेलें जानाय आरो सैताननि सानथांखिफोरखौ फोजोबस्राङो। जेब्ला जों इसोरनि बाथ्राखौ हाथियार हिसाबै बाहायो आरो सुथुरनि मोनफ्रोमबो हाथियारनि बेरेखा गसंनानै जोंनि जिउआव देरहासारनायखौ फोसावो, अब्ला बे दरजाया गेवलाङो। ब्रैथि दरजाखौ खेवनायनि आन्दोनि बाइबेल सिरियानो जादों जाहैबाय जेसायानि
54 बालाबनि 17 सिरि नोंनि जेंना दाजानाय मुंबो हाथियारा मावफुंनो हानाय नङा। बेनिखायनो बे बोसोनखौ जेब्ला नोंथाङा आर'ज खालामो बै आर'ज खालामनाय समाव फोथायनायजों आवराय, अब्लाना इसोरा नोंथांनि गासैबो हेंथाफोरखौ सिफायगोन आरो नोंथांनि लामाफोरखौ थोंजों खालामगोन। अनजाग्राफोर, फै दानाब्ला जोङो बाथि दरजानि बाथ्रा रायज्लायनो। बाथि दरजायानो जादों जाहैबाय न'खरनि रैखाथि आरो गोजोननि दरजा। बेनो दरजा जाय नोंथांनि न'खरखौ गावस्रानाय, दावराव दावसि, गाज्रि आत्माफोर आरो नाङै नांज्लायनायनिफ्राय रैखा खालामो। बे दरजाया जेब्ला गेवो अब्लाना नोंथांनि न'आव इसोरनि गोजोन आरो अननाया थानो हमो। बाथि दरजाखौ बेखेवनायनि आन्दोनि बाइबेल बोसोनानो जादों गितफोरनि 121 नम्बरनि 6 आरो 7 सिरि। सानाव सान्दुङा नोंखौ खामनाय आरो हराव अखाफोरा नोंखौ दुखु होनाय नङा। फोरबोआ नोंखौ गासै निदाननिफ्राय बासायगोन। बियो नोंनि जिउखौ नेगोन। जेब्ला नोंथाङा नोंथांनि न'आव सानफ्रोमबो आर'ज गाबनानै बे बोसोनखौ खनले खनले खालामो, खनले खनले बुङो, अब्ला इसोरा नोंथांनि न'खरखौ गासै रोखोमनि गाज्रि आत्माफोरनिफ्राय रैखा खालामो। अनजाग्राफोर, दानाब्ला फैदो जों द'थि दरजानि सोमोन्दै नायदिनि। द'थि दरजायानो जादों जाहैबाय गोदान खाबुफोर आरो जाफुंसारनायनि दरजा। अनजाग्राफोर, बियो मोनसे दरजा जाय नोंथांनि जिउआव गोदान खाबु लाबोयो आरो जाफुंसारनायनि लामाखौ बेखेवो। द'थि दरजाखौ खेवनायनि आन्दोनि बाइबेल बोसोनानो जादों जाहैबाय नुजाहोजानायनि 3 बालाब 8 सिरि। नोंनि सिगाङाव आङो गंसे दरखौ खेवबाय, बेखौ रावबो फांनो हाया। अनजाग्राफोर, जेब्ला नोंथाङा आर'ज खालामो बै आर'ज खालामनायाव बे बोसोनखौ जुदि गले गले फोथायनायजों आवरायबाय थायोब्ला, अब्ला इसोरा नोंथांनि थाखाय गोदान खाबु आरो जाफुंसारनायनि लामाखौ बेखेवो। अनजाग्राफोर, दानिया फै जों स्निथि आरो जोबथा दरजानि बाथ्रा रायज्लायनि। बे जोबथा एबा स्निथि दरजायानो जादों जाहैबाय इसोरनि खाथि आरो इसोरारि जौगानायनि दरजा। अनजाग्राफोर, बेनो बयनिख्रुइबो गोनांसिन दरजा। जेब्ला बे दरजाखौ खुलिगोन अब्ला नोंथाङा इसोरखौ सिगांनिख्रुइ बांसिन खाथिनिफ्राय मोनदांनो हमो। नोंथांनि गोसोआ गोख्रों जायो आरो नोंथाङा आत्मिक महरै जौगानो हमो। स्निथि दरजाखौ बेखेवनायनि आन्दोनि बाइबेल बोसोनानो जादों जाहैबाय जेरेमियानि 33 बालाबनि 3 सिरि। नोङो आंनियाव आर'ज खालाम, अब्ला नोंनि गाबज्रिनायाव आङो सेंगोन आरो आङो नोंनो महान आरो थाखोमानाय बिसयफोरखौ खोथागोन नोङो दासिम जेखौ मिथियाखै। जेब्ला जोङो बे बोसोनखौ आर'जनि समाव आवरायो अब्लाना इसोरा नोंथांनो आत्मिक जौगानाय, गियान आरो इसोरनि गुमुरखौ होयो। अब्ला अनजाग्राफोर, बेफोरनोमोन गासै 9था थाखोमानानै थानाय बोरनि दरजाफोरमोन। दे अब्ला थौदो अनजाग्राफोर, जोङो बोलोगोरा आर'जनि फारसे आवगायलांदोनि। अनजाग्राफोर, आर'जखौ खालामनायनि सिगाङावनो मोनसे खावलायनो हास्थायदों नोंथांमोना जेन आर'जनि गेजेरावनो जेन नागारनानै थाङा, मानोना आद्रा खामानि मावनाया सैताननिसो जायो। इसोरा जोंनो आबुं बोरखौ होनो हास्थायो, नाथाय बियो जोंनिफ्राय आबुङै गथायनाय आरो फोथायनायखौ हास्थायो। जुदि नोंथांहा इसोरनि थाखाय 5 मिनिटनि सम दङब्ला, जुदि नोंथाङा हास्थायोब्ला, बे मार्च दानाव बै 7था एबा 7था दरजाया जुदि नोंनि थाखाय बेखेवजानो नांगौब्ला, अब्लाना बे आर'जखौ आबुं फोथायनाय आरो आबुं गोसोजों नाजावगोन। दे अब्ला अनजाग्राफोर, जों आर'जखौ जागायजेनदोनि। अ सोरगोनि आफा, जों नोंखौ हामबाय होनो आरो जों नोंखौ बाख्नायो। नों बै इसोरानो जेरावहाय गावनि बोसोनखौ माब्लाबाबो फेलें थांनो होआ। दिनै जों फोथायनानै बेखौनो आर'ज गाबगासिनो दङदि जायफोरा बे आर'जखौ खोनासंगासिनो दं बिसोरनि जिउफोराव बे मार्चनि दानावनो नोंनि बिथोननि गेजेरजों बै 9था बोरनि दरजाफोरा गेवथों। अ गोथार जिउ, बे आर'जखौ ओरैबायदि गोहोजों आबुं खालाम जाहाथे जाय बेखौ खोनायो बिसोरनि जिउआ नोंथांनि बोर होनायजों जोंब्लावो। अ इसोर, जायनि जिउआव बोर गैया, जायहा आखायाव खस्थ' दं नाथाय फिथाइ गैया, दिनै जिसु ख्रिस्ट'नि मुङाव आं फोसावोदि नोंनि बोर होनायनि गिबि दरजाखौ बेखेव। फोरबु, नोंनि बोसोना बुङो, आङो नोंसोरनो लागै नख्रांनि खिरखिफोरखौ खेवनानै नोंसोरनि सायाव बोहैफावजासे बोरखौ लुनानै होगोन, जेरावहाय नोंथांनि हाफोराव नोंथांनि आबादफोराव सम बादि अखाफोरखौ खोख्लैथों आरो नोंनि आखाइजों मावजानाय मोनफ्रोमबो खामानिनि सायाव इसोरनि बोरा थाथों। अ फोरबु, नोंनि बिसाफोरनि थाखाय नोंनि सोरगोनि बाख्रिखौ खेवनानै होदो। बिसोरनो नोंनि बोरखौ होदो आरो बिसोरनि मावनायनि सायाव फिथाइखौ होदो। अ इसोर, जायहा रांखावरिजों जुजिगासिनो दं, जायहा दाहाराव गोग्लैदों, जायहा साख्रि गैया, जायहा खस्थ' मावो नाथाय बिनि आखाइया लांदां दं, दिनै आं इसोर जिसुनि मुङाव फोसावोदि बे मार्च दानाव रांखान्थियारि जौगानायनि दरजाखौ बेखेवगोन। इसोर, नोंनि बुंनाय बायदि धोन आरो गोग्गानाया बिनि न'आव थाथों आरो बिनि धोरोमियाया अरायबो थाथों। इसोर, नोंनि गथ'फोरनि फारसे अननाय हो, बिसोरनि न'फोरखौ जौगानाय आरो जोंसारनायजों आबुं खालाम आरो बिसोरनि रांखान्थियारि थाथायखौ गोख्रों खालाम।
ओ जिसु ख्रिस्ट' बे समाव जायफ्रा बेराम, लोरबांथि एबा गोसोआरि उसुबिदाजों मोगा मोगि जादों, आं दिनै जिसु ख्रिस्ट'नि मुङाव फोसावो दि बे मार्च दानाव फाहामनाय आरो फाहामनायनि दरजाखौ बेखेवगोन। नोंनि बोसोना बुंदों, फोरबु, आं इसोर नोंनि फाहामगिरि होननानै। बिनिखायनो इसोर, बे समाव जायहा बेराम जाजादों, बियो नोंनि गोहोजों सोखाजाथों। जिसुनि थैजों मोनफ्रोमबो बेराम, मोनफ्रोमबो सानाय, मोनफ्रोमबो गोसोआरि नारसिननायखौ फोजोबो। अ इसोर, जायहा बे समाव जिउआव जुजिनायजों जुजिगासिनो दं, जायहा लामायाव हेंथा दं, जायहा फांथेजानाय दरजाजों गोसो बायबाय, दिनै आं जिसु ख्रिस्ट'नि मुङाव फोसावो दि बे मार्चआव हेंथाफोरखौ बोखारनायनि दरजाखौ बेखेवगोन। अ फोरबु, नोंनि बोसोना बुङो, नोंनि उल्थायै गसंनाय हाथियारा थावरिनानै थानो हाया। अ फोरबु, जि लामाफोरा दासिम बन्द जानानै दङमोन, बैफोरखौ खेवनानै होदो। गासैबो सैतानजों खाख्रबजानाय जिनज्रिफोरा बायथों आरो नोंनि फिसाफोरनि लामाफोरा गोथों जाथों। अ फोरबु, जायफोरा गावनि नखराव असान्तिखौ नुगासिनो दं, जेरावहाय नांज्लाय खमज्लाय, एना एनि, मुगैज्लायनाया जायगा लादों, आं दिनै जिसु ख्रिस्ट'नि मुङै बुङो दि बे मार्च दानाव नखरनि रैखाथि आरो नखरनि सान्तिनि दरजाया गेवथों। अ फोरबु, नोंनि बोसोना बुङो दि इसोरा नोंखौ रैखाथि होगोन आरो सान्दुंखौबो नांहोनाय नङा आरो मोनावबो दुखु मोनहोनाय नङा होननानै नोंनि बोसोना बुङो। अ फोरबु, मोनफ्रोमबो नखराव नोंनि सान्ति गोजोननायखौ होदो। मोनफ्रोमबो नखराव अनज्लायनाय आरो खौसेथि आरो नोंनि उपस्थितिया मोनफ्रोमबो नखराव थाथों। अ फोरबु, नोंनि बिसाफोरा जिउआव जौगालांनायखौ हास्थायदों, गोदान गोदान खामानिफोरखौ मावनो हास्थायदों, नाथाय खाबुफोरखौ मोनाखै। दिनै आङो जिसु ख्रिस्ट'नि मुङै बुङो दि जे बे मार्च दानाव मोनफ्रोमबो जाफुंसारनाया फैथों आरो खामानिनि सुबिदाफोरा फैथों आरो बिनि दरजाफोरा गेवथों। अ फोरबु, नोंनि बोसोना जोंनो बुङो दि जे नोङो जोंनि लागै मोनसे बेखेवनाय दरजाखौ दोनदों, जाय दरजाखौ रावबो फांथेनो हाया। अ फोरबु, नोङो नोंनि फोथायारिफोरनो मोनसे गोदान दरजाखौ हो, बिसोरखौ बै गोजौ थाखोसिम लानानै थां जेरावहाय बिसोर माब्लाबाबो सौहैफेराखै। अ फोरबु, जायफोरा आत्मिक जिउआव लोरबां जानानै दङ, जायफोरनि फोथायनायफोरा गोनो गोथो आरो जायफोरा नोंनिफ्राय गोजान जाबाय, दिनै आं जिसु ख्रिस्ट'नि मुङै बुङो दि जे मार्च दानाव जे आत्मिक उन्नति फैथों आरो इसोरनि बयबो साखाथियाव फैनो हाथों आरो बे दरजाया गेवथों। अ फोरबु, नोंनि बोसोना बुंदों जे आंखौ गाबज्रि, आङो सेंगोन आरो नोंनो सोमोनांथावखौ दिन्थिगोन आरो नों मोनथिफेरिखौ आङो मिथिहोगोन होननानै फोरबु नोंनि बोसोना बुङो। अ फोरबु, जोंखौ नोंनि साखाथियाव सेराव लानानै फै, जोंखौ नोंनि अननायजों गोदोहो, जोंखौ नोंनि आत्माजों आबुं खालाम, जों जेन माब्लाबाबो नोंनि गोजानाव दा थांथों। दायो आं फोथायनायजों बेखौनो बुङो दि बे मार्च दानाव बोरनि 7टा दरजाया गेवबाय। इसोरा सोरगोआव गावनि बिसाफोरनि थाखाय बाख्रिखौ खेवनानै होबाय। मोनफ्रोमबो आंखालफोरा सुफुंजाबाय, मोनफ्रोमबो फांथेजानाय दरजाफोरा बेखेवजाबाय, मोनफ्रोमबो बाधाफोरा गोमोरलांबाय, मोनफ्रोमबो मिजिं एबा सिमांफोरा जाफुंनो थांगासिनो दं। अ फोरबु, हामबायसै, नोङो बे आरजखौ खोनासंबाय आरो नोंनि बोसोननि बायदियै नोङो जोंनो फिननाय होबाय। आङो जिसु ख्रिस्ट'नि मुङै गासैखौबो बियो आरो फोथायो आरो नाजावो। आमेन। अनजाग्राफोर, नोंथांमोना थारैनो बे आरजखौ जुदि फोथायनानै नाजावदोंब्ला, अब्लाना नोंथाङा बुजिनानै लादो दि जे बे मार्चआव नोंथांनि थाखाय इसोरनि बोरा एबा इसोरनि बोरनि दरजाया गेवबाय। फोथायनायखौ लाखियो अनजाग्राफोर, जे बे मार्च दाननि गेजेरावनो नोंथांनि जिउआव मोनसे सोलायनाया फैगोन। अनजाग्राफोर, बे बाथ्राखौ गोसोआव लाखिगोन, बे मार्च दाननिफ्राय नोंथाङा बे 7टा बोसोनखौ लानानै आरज खालामनो दाबाव आरो बेबायदिनो नोंथाङा जागायजेन। आरो नोंथाङा बे बोसोनफोरखौ जुदि गोसोआव लाखिनो हायाब्ला नोंथाङा लिरनानै लागोन आरो नोंथांहा जि समसिम गोसोआव थाया बै समसिम नायनानै नोंथाङा बेखौ आवरायबाय थागोन आरो आरजनि समाव आवरायगोन। दे अब्ला अनजाग्राफोर, नोंथाङाबो जुदि थारैनो फोथायनानै नाजावनानै बे आरजखौ खोनासंदोंब्ला आरो नोंथाङाबो जुदि फोथायदोंब्ला, नोंथाङा थारैनो बोर मोनबाय आरो लोगोसे नोंथाङाबो नोंथांनि जिउआव बे 7टा बोसोनखौ लानानै अरायबो आरज गाबबाय थागोन आरो नोंथाङा फोथायगोन, अब्लाना नोंथांनियाव गोबां रोखोमनि बोरफोरा फैगोन आरो जि फांथे जानानै थानाय जि बोर दङमोन, बोरफोरा फैयाखैमोन, बै बोरफोरा फैगोन। दा बेयावहाय बे आरजखौ खालामनो दाबाव आरो बे बोसोनफोरखौ गोसोआव लाखि। दे अब्ला प्रियफोर, दिनैनि थाखाय बेसेनोसै। थेंक इउ।